खुलुमबाय लोगोफोर, आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खिन्थानो आखायाव लादों जे बर' हारियाव गोदोनिफ्राय मा मा आफादफोर दाजाबोखो एबा आथिखालसिम मा मा आफादफोरा थांनानै दङ बेफोरनि आबुं महर एबा मुंफोरखौ आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायना होनो सानदों लोगो नोंथांमोन। दा बे बिथिङाव गोबाङानो जोङो मिथिखागौ आरो मिथियाबो जानो हागौ, बेनिखायनो फोरमायनो थांखि लानाय जादों। गिबियै जोङो बुंनांगोन एबसु एबा ABSU। बिनि आबुं मुङानो जाहैबाय अल बड' स्टुडेन्टस इउनियन, जायखौ जोङो एबसु होननानै बुङो। बेनिफ्राय नैथियाव आं खिन्थानो सानदों आबुफ एबा AABWWF। बेनि ओंथिया जाहैबाय माबि, बे आफादनि आबुं मुङा अल आसाम बड' वमेन वेलफेयार फेडारेसन। दानिया थामथियाव दङ आथोफ AATWWF, आथोफ आफाद, जायखौ होनना बुंदों अल आसाम ट्राइबेल वमेन वेलफेयार फेडारेसन। बेनिफ्राय ब्रैथियाव दङ BSS आलाय मा जालायखो, बे जाहैबाय बर' साहित्य सभा। बेनिफ्राय बाथियाव BPF बड'लेण्ड पिपुल फ्रन्ट। बेनिफ्राय दथियाव दङ BLT आ जादों बड' लिबारेसन टाइगार। बेनिफ्राय स्निथियाव दङ BSU आ जाहैबाय दानि गोदान बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन। बेनिफ्राय दाइनथियाव आं खिन्थानो सानदों BPP एबा बड'लेण्ड पिपुल पार्टी। बेनिफ्राय गुथियाव दङ BWJP, बे जाहैबाय बड' वमेन जास्टिस फराम। बेनिफ्राय जिथियाव दङ जोंहा BPPF थारमाने, बे जाहैबाय बड'लेण्ड पिपुल प्रग्रेसिभ फ्रन्ट। बेनिफ्राय जिसेथियाव दङ जाहैबाय BLA एबा बड' लिबारेसन आर्मि। बेनिफ्राय जिनैयाव दङ BNF एबा बड' नेशनेल फेस्टिभेल, एबा आरोबाव मोनसे जिथामथियाव दङ BNC एबा बड' नेशनेल कनफारेन्स। बेनिफ्राय जिब्रैथियाव दङ BLC आ जाबाय बर' लिटारेरि क्लाब। बेनिफ्राय जिबाथियाव फैगोन, जिबाथियाव दङ जोंहा BWA एबा बड' राइटार्स एकाडेमि। बेनिफ्राय फैगोन जिद'थियाव दङ DBAA, जायखौ होनो दुलाराय बर' आबादारि आफाद। बेनिफ्राय जिस्निथियाव दङ DBSS, बे जाहैबाय दक्षिणकुल बर' साहित्य सन्मिलनि। बेनिफ्राय जिदाइनथियाव दङ HBSS, जायखौ होनो हाब्राखात बर' सात्र सन्मिलनि। बेनिफ्राय जिगुथियाव फैगोन जोंहा NDFP, जायखौ नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड होननानै बुंनाय जायो। बेनिफ्राय नैजिथियाव फैगोन जोंहा PTCA आ जाहैबाय प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम। बेनिफ्राय नैजिसेथियाव फैगोन PDF, जायखौ पिपुल डेम'क्रेटिक फ्रन्ट। बेनिफ्राय नैजिनैथियाव फैगोन जोङो PJACBM, जायखौ पिपुल जइन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट। बेनिफ्राय नैजिथामथियाव फैगोन एबा जोबथायाव फैगोन UPPL, बे जाबाय इउनाइटेड पिपुल पार्टी लिबारेसन। अब्ला बेखिनिफोर लोगो नोंथांमोन, गोजोन्थों।